हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो बर'नि गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट्स लानानै। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। स' लोगोफोर 2020 फैनो गोनां बे गोदान आबुं बर' सावथुननि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय गोसोआ बोराया आरो बे गोदानै फैनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुना फैनो थांगासिनो जोंहा 𝐵𝐵 फिल्म प्रडाक्शननि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों मेन्देला ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां गोसोआ बोराया सावथुना गांसे समाजारि आबुं बर' सावथुन जागोन आरो बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि करिय'ग्राफखौ खालामदों 𝐱𝚒𝚢𝚅 𝚔 बिथां आरो बे सावथुनखौ प्रडिउस खालामगोन सोमदोन आरो बिरफुं बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनाव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे सावथुनाव जों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन 𝐵𝐵 बिथांखौ। बिथांजों लोगोसे दं गाहाय फावखुंग्रियाव मनालिसा हाज'वारि बिथां आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव बर'नि गोबां गोजाम आरो गोदान महरगिरिफोरखौ गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। आरो बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि DOPखौ होदों 𝐈 बिथां आरो डाइरेक्सनखौ खालामदों मेन्देला ब्रह्म बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर 2020 फैनो गोनां बे गोदान आबुं बर' सावथुन गोसोआ बोरायाखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।